दिनाव नैबे ढेकियाजुलि ओनसोलाव थानाय हौवासाफोरनि फरायसालि बे फोथारनिफ्राय जोङो ढेकियाजुलि सार्कल अफिसिमहालागै दिनै बर' बिमा गौथुमनि दैदेननायाव मोनसे गोजोन थासारिखौ नागिरनानै मोनसे हान्जा सुरनाय हाबाफारि जादों आरो बे हाबाफारियाव जोङो बर' फरायसा आफादनि दैदेनगिरि हिसाबै जोङो बाहागो लादों आरो बाहागो लानानै जोङो बेखौनो बुंनो लुबैगोन जे जोंनि बर' समाजाव थांनाय गोलाव समनिफ्राय खोमसि फोथायनाय आरो जौ जुवा आरो बायदि बायदि माने बेआइनि खामानिफोरा सोलिबोबाय थादों आरो बै सोलिनायफोरखौ होबथानो थाखाय जोंनिनो दुलाराय बर' फरायसाफोरनि दैदेनगिरिफोरजों लोगोसेनो माने गुबुन गुबुन समाजारि दैदेनगिरिफोराबो गोबां खामानि मावबोदों। बेनि उनावबो जोङो जोंनि बर' समाजाव बेबायदि बेआइनि खामानिफोरखौ जोबस्रांलांनायखौ जों नुवाखै। बुंनो थाङोब्ला बेसेबांबा गोबाव सिगाङावनो ब्रह्म धोरोमखौ फोसावग्रा गुरुदेव कालिचरन ब्रह्मआ गिबियाव बर' माहारिखौ मोजां खालामनो थाखाय बे गासै मुगैजानाय मोनसे थासारि नासयजानाय मोनसे थासारिनिफ्राय बर' माहारिखौ उदां खालामनो थाखाय ब्रह्म धोरोमखौ बर' माहारिनि गेजेराव फोसावदोंमोन आरो बै धोरोमखौ फोसावनायनि उनाव जेरैखि जेबो बर'फोराव मोनसे सोलायनाय फैनांगौ बेनि थाखाय गोबां बिथाङा खामानि मावदोंमोन। जौ लोंनाय गाज्रि गाननाय जोमनाय गाननानै जोङो सम बारहोनाय न' बांफोरखौ साफा सुफा खालामनो रोङै आरो बेबायदिनो दाउ अमा फिसिनानै गावनि थानाय थावनिफोरखौ गाज्रि खालामनानै लाखिनाय बा गथ'फोरखौ नांगौ बायदि फरायसालिफ्राव फरायनो हगार हरै गाज्रि बेबायदिनो दाउ अमा हाथारनानै इसोरखौ सिबिनायनि मुङै बायदिसिना बेबायदिनो जिउआरिफोरखौ फोजोबस्रांनाय बे गासै खामानिफोरखौ फोजोबनानै बर' माहारिखौ गुबुन गुबुन हारि माहारिफ्रा मुगैनाय बे मोनसे थासारिनिफ्राय उदां खालामनो थाखाय गोबां खामानि मावदोंमोन गोबां नाजादोंमोन आरो बेबायदिनो जोंनि माहारिया नांगौ बायदियै मोजां जानो हायाखैबाबो एसेबाबो सोलायनाय बेबायदि सौफैदों। दा बिथाङा गासै खामानिखौ मावनो लादोंब्लाबो बिथांनि खामानि मावनायाबो आद्रा जानानै थालांबाय। थेवबो दुलाराय बे बर' माहारिनि गेजेराव बेबायदि मोजां खामानि मावनो मोजां खामानि मावग्रा मानसिनि आंखाल गैया जायनि थाखाय जोङो मोनसे समाव दुलाराय बर' फरायसा आफादाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ मोननो हाबाय आफादगिरि महरै आरो बिथाङाबो गुरुदेव कालिचरन ब्रह्मआ जिखिनि खामानिखौ मावबाय बे गासै खामानिफोरखौनो मावनानै बर' माहारिखौ बै गासै थासारिफ्राय उदां खालामनो थाखाय गोसो मोदोम जिउ होनानै खामानि मावबोबाय नाजाबोबाय आरो बिथांनि नाजानायावबो जोङो मोनथिगौ जोङो बुंनो हायो बर' माहारिया गोबां बेबायदि सोलायनाय गोबां बेबायदि मोनसे मोजां थासारियाव फैदों सफैनो हादों। थेवबो दिनैसिमबो जोङो मोजां जादों होननानै बुंजोबनो हानाय मोनसे थासारि जोंहा फैयाखै। दा बेबायदि थासारिनि उनाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ जि खामानिखौ मावबाय जि खामानिखौ मावनानै बिथाङा गोसो होनानै बाथ्रा बुंबाय बर' माहारिखौ उदां खालामनांगौ बर' माहारिया गासै बेबायदि गाज्रि थासारिनिफ्राय गासै बेबायदि जेंना जेंगोनानिफ्राय उदां जानांगौ थाखाय बाथ्रा बुंबाय आरो बे बाथ्रा बुंबाय थानाय समावनो जोंनिनो गेजेराव आरोबाव मोनसे हानजा जोनोम जानायसै जायखौ जोङो NDFB होननानै मिथियो। बे NDFBनि गायसनगिरि आफादगिरि रन्जन दैमारि मोनगोनां बिथाङाबो जोंनि समाजाव जानाय गासै बेबायदि गाज्रि थासारि उन्दै बैसोआव हाबा जानायनिफ्राय लानानै हादान सिफायनाय आरो बैबायदिनो जौ लोंनाय जुवा गेलेनाय आरो बैबायदिनो उन्दै गथ'फोरखौ बायदि बायदि खामानिफोराव थिसननाय फरायनांगौ समाव फरायनो खाबु होआलासिनो रुवाथि दोननाय बखालि दोननाय आरो बायदिसिना बेबायदि खामानियाव बाहायनायफोरखौ नुनानै दुखु मोनदोंमोन आरो दुखु मोननानै बैफोरनिफ्राय बर' समाजखौ उदां खालामनांगौ आरो बर'नि गासै लाइमोनफोरखौ बर'नि उन्दै गासै गथ'फोरखौ लेखा फरायहोनो थाखाय जोङो फरायसालियाव हरनांगौनि थाखाय बाथ्रा बुंदोंमोन। दा बेबायदि बाथ्रा बुंनायनि उनावबो बर' माहारियाव दिनैसिमबो बिथांमोन दैदेनगिरिफ्रा बुंलांनाय गासै बाथ्राफोरखौ जोङो आबुङै मावफुंजोबनाय आबुङै जाफुंसारनाय बेबायदि नुवाखै। जाहोनाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म गुरुदेव कालिचरन ब्रह्म आरो रन्जन दैमारि मोनगोनां बिथांमोननि बुंनाय बायदिनो दिनैसिमबो दुलाराय बर' फरायसा आफादा बर' माहारिखौ लानानै मोजां मोनसे थासारियाव बर' माहारिखौ लाबोनांगौ आरो बड'फा नुनाय गेरेमसा माहारि हिसाबै बर'खौ गायसननाय बे गासै खामानिफोरखौ मावनो थाखाय सान हर जोंनिया गैयै खामानि मावबाय थादों आरो दिनै बर' बिमा गौथुम हिसाबै जोङो दाना होनायनि उनाव बिथांमोना बेबायदि मोनसे गोथार हाबाफारि लानाया जोंनि थाखाय गोबां बाख्नायथाव आरो गोबां बेबायदिनो गोग्गाथाव आरो बिथांमोननि नाजानाय बिथांमोननि दैदेननायाव दिनै जिबायदि मोनसे गोथार हाबाफारि जोंहा जाबाय बे हाबाफारिखौ जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै आबुङै जोङो मदद खालामदों आरो जों फैबाय थानाय समावबो बेबायदिनो गोथार हाबाफारि बर' बिमा गौथुमा जेब्ला बेबायदि हाबाफारिफोर लागोन बै गासै हाबाफारिफोराव जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जोङो मदद आरो जोंनि सहाय सहযোगखौ जों होगोन आरो जों आसा खालामगोन फैबाय थानाय समाव बै गासै थासारिनिफ्राय उदां खालामनो थाखाय बर' माहारिया जेरैबायदि नाजादों बर'नि दैदेनगिरिफ्रा जेरैबायदि नाजादों बर'नि आइजोफोरा जेरैबायदि नाजादों
बेबायदिनो सरकाराबो जोंखौ मदद खालामनानै बे आइननि माखासे जे खामानिफोर दङ जे खामानिफोर जोंनि समाजाव सोलियो बै गासैखौबो उदां खालामनानै जोंनि समाजखौ गोग्गो जोंनि समाजखौ गोजों आरो जोंनि समाजखौ गोथार खालामनायाव जोंखौ मदद खालामगोन बेबायदिनो दिनै जोङो हानजा खुंनायखौ जागायजेननायनिफ्राय जोङो फैनानै दिनै जोङो सार्कोल अफिसहालागै जोङो लांगोन आरो सार्कोल अफिसाव जों लानानै सार्कोल अफिसार बायदिनो जोङो मोनसे गोसोखां बिलाइ होगोन आरो बै गोसोखां बिलाइयाव जोङो दाबि बेखौनो खालामदों जि जोंनि ओनसोलफोराव जिबायदि बे आइननि भाबै जौ फाननाय सोलियो बे आइननि भाबै जेरैबायदि रिल्स बानायनाय सोलियो बे आइननि बायदि जेरैबायदि खोमसि फोथायनायफ्रा सोलियो जाय खामानिफोरा जोंनि थाखाय खहा गोनां जायबायदि खामानिफोरा जोंनि समाजाव बिथा गैया बैबायदि खामानिफोरखौ जाहाथे सरकारा मदद खालामनानै जोंखौ बन्द' खालामनायाव हेफाजाब होयो आरो सरकारा बेबायदिनो हेफाजाब होनानै जोंनि समाजखौ गोजोन खालामनायाव जों लुबैनाय बायदि बर' समाजखौ गायसननायाव बड'फा नुलायनाय गेरेमसा महर हिसाबै बर' हारिखौ गायसननायाव जाहाथे मदद खालामो बेनि थाखाय जोङो नारसिनगोन आरो बेनि थाखाय जोङो डिमान्ड लाखिगोन आरो बेबायदिनो जोङो लुबैजागोन अरायबो जोंनि समाजा जाहाथे फैबाय थानाय समाव मोजां महरै गायसनजायो जोंनि समाजा उदां जानो हायो गाज्रि गाज्रि बैबायदि थासारिफोरनिफ्राय आरो बै थासारिफ्रा उदां जायोब्लानो जोंनि न'खरफ्रा मोजां जागोन जोंनि गामिफ्रा मोजां जागोन जोंनि ओनसोलफ्रा मोजां जागोन दा जोङो दुलाराय बर' माहारि हिसाबै जोङो बेखौनो लुबैदों आरो जोङो गुबुनजों नासयजानाय गुबुनजों नेवसिजानाय गुबुनजों गादबजानाय गासै थासारिफ्राय जों उदां जानानै उदां मोनसे माहारि हिसाबै थांनानै थानो जोङो अरायबो लुबैयो जोङो दिनैनि गेजेरजों बेखौनो रायजो राजाखौ खावलायगोन जाहाथे दिनै बे ढेकियाजुलि नोगोराव जोङो हानजा सुनायनि गेजेरजों जोंनि समाजाव सोलिबाय थानाय गाज्रि माखासे थासारिफ्रा अरायनि थाखाय